मोनसे गोजौ थाखोआव मोनसे जायगा होनाय मोनसे बाथ्रा। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन, जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय। बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। गोजौ थाखोआव मोनसे जायगा होनाय मोनसे बाथ्रा। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन, जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय। बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन। गोजौ थाखोआव मोनसे जायगा होनाय मोनसे बाथ्रा। बाथौ धोरोमनि सायाव बिथाङा जोबोद सिरियासलि स्टाडि खालामगासिनो दङ। बिथाङा थेलामारायाव बाथौनि मोनसे जथुम्मायाव फैदोंमोन, जेराव बिथांमोना 50,000 सुबुङा आर'ज गाबदोंमोन आरो बिनिफ्राय बैयाव फैनाय सम आरो दानि समसिम आं मिजिंथिदों जे बिथाङा भाषण होलांबाय। बाथौ धोरोमनि सायाव गोबां सरसा खालामदों बिथाङा आरो इयुनाव बाथौ धोरोमखौ आरोबाव गोख्रों आरो मोजाङै जौगानायखौ बिथाङा लुबैदों। दा बेबायदि गोबां बाथ्राखौ बिथाङा जोंजों सावरायनायाव बुंलांदों। दा बिथांनि बुंनायखौ लानानै बाथौ धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बोरैहाय सानो आरो जों बोरैहाय खामानि मावो बिनि सायाव सोनारगोन।